बेखायनो जों दिनै आरटिआइ मारिदों। खुलुमबाय रायजोफोर। बिटिआर सरकारा गोबां साख्रि होबाय होननानै गोबां रंजादों नङा होमबा? नाथाय बे एपइन्टमेन्ट मोनखांनायनि उनाव सेलारि मोनगोन ना मोना बेबो साननो गोनां। आरो दा जिथुके थाखा फैसा लायालासिनो साखरि होदों होननानै बुंदों, दल दामथिंदों बिथांमोननि इउसुलनि माखासे लिडारफोरा रनजित फेरेंगा, उदै गेन्द्रा प्रमद, दाउखा गाला राकेश बिथांमोना फैसा लायालासिनो साखरि होदों होननानै बुंबाय थादों। नाथाय नोंथांमोना गमामायै मैयानि दिनाव नुदों जाय बिथांमोनहा पस्ट ग्रेजुएट बा ग्रेजुएट बिनि थाखाय बिथांमोनाबो एप्लाइ खालामदोंमोन, इन्टारभिउआव एटेन्ड खालामदोंमोन। दा जाय बिथांमोना मेरिट लिस्टआव गाखोनांगौ एप्लिकेन्ट केन्डिडेटफोरा जाय बिथांमोनाबो एपइन्टमेन्ट मोननांगौमोन बिथांमोना मोनाखै। आरो बिथांमोननि अभिजुग, बिथांमोननि जिथु अबजेक्सन होनायखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों। 102 ना बिसिबाङानो 95 बेबायदिनो समान समान नाम्बार मोनदों होननानै बिथांमोना अभिजुग लाबोदों। आरो जाय माने बेयावहाय एप्लाइखौनो खालामनो हाया बिथांमोना एप्लाइ खालामना इन्टारभिउआव जिरायनानै साखरि मोनदों होनदों। नाथाय बिथांमोना पारसुइं स्टुडेन्टसो, फरायफुबाय थानाय स्टुडेन्टस, बिथांमोना बेवहाय बे एपइन्टमेन्टखौ आजावनो हानाय जैगथा गैया होननानै बिथांमोना अभिजुग होदों। आरो दिनै बिथांमोना साफ्रोमबोनि मार्कशिटखौ नायनो थाखाय बिथांमोना आरटिआइ खालामदों। दिनै जों डाइरेक्टर अफ एडुकेसन बिटिसिआव फैनो गोनां जादों। मानोना जोङो थांनाय जितु बिटिआरनि जिटिआर पिजिटिआव रिक्रुटमेन्ट जालांबाय बेनि मार्कसखौ नायना मार्कसनि बहुत बेले बेजे नुनो मोन्दों। जेरै बर' मिडियामनि आर्ट्सआव 95 मार्कसखौ 110 जना मोननो हादों, 110। आरो साइन्सनि बर' मिडियामाव 102 मार्कसखौ 39 जना मोननो हादों। आरो एसामिस मिडियामनि आर्ट्सआव 94 मार्कसखौ 95 जना मोननो हादों। आरो एसामिस मिडियामनि साइन्सआव 99 मार्कसखौ 47 जना मोननो हादों। बेखायनो जों दिनै आरटिआइ मारिदों, आरटिआइ होनाय जादों जाहाथे जों गासैनिबो अएमआर सिटखौ नुनो मोनो, जाहाथे मार्कनि जेबो मेनिपुलेसन जायिया नुजाथियो। आरो सेकेन्ड प्रब्लेमा जाहैबाय जोंहा बिएडनि माखासे बिएड जोबि स्टुडेन्टफोरा बोरै एप्लाइ खालामनो हानाय। लास्ट 2024 नि नभेम्बराव बिएड जोबनायफोरा फेब्रुवारियाव बोरै एप्लाइ खालामखो, माखासे एमआइएल गैयै केन्डिडेट्सफोरा बोरै एपइन्टमेन्ट मोननो हाखो। जिहेतु बिटिआर गभर्नमेन्टआ बारे बारे ट्रेन्सपारेन्सिनि खोथा बुङो, बेखायनो जोंनो बे अएमआर सिटखौ देखायनानै ट्रेन्सपारेन्सिखौ प्रुभ खालामनांगौ बिटिआर गभर्नमेन्टआ। आरो जुदि बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ मावनायाव फेलें जायोबा जोङो हाइकर्टआव चेलेन्ज खालामनो थाखाय राजि जाबाय। राइट टु इनफरमेसन। दा बिथांमोना साफ्रोमनिबो मार्क्सआ बेसेबां फैदों बेफोरखौ नायनायनि गेजेरजों बिथांमोना जुदि बिटिआर सरकार बा प्रमद बर' सरकारा इलिगेल भाबै बिथांमोननि थाखाय साखरिखौ होमारदोंब्ला बा गनायथि बिलाइखौ होमारदोंब्ला बिथांमोना कर्टआव चेलेन्ज खालामनोबो राजि जादों। अब्ला गमामायै दिनै जाखिनि पस्ट ग्रेजुएटआव गनायथिलाय मोननाय बा एपइन्टमेन्ट लेटार आजावनो हानाय बिथांमोनहा निस्सय बै जेंनायाव गोलैहैगोन। मानोना कर्टआव चेलेन्ज खालामनाय लोगो लोगो बै बिथांमोननि दा जाय बिथांमोना एपइन्टमेन्ट लेटार आजावदों बिटिआर सरकारनि गेजेरजों बै अदालगुरियाव, अब्ला दा बिथांमोननि साखरिया हें जानानै थागोन। बिथांमोना जेब्ला केस खालामो, कर्टआव केस खालामनाय गेजेरजों मोननैबो बिथिंनिफ्राय, मोननैबो हान्जानिफ्राय बेवहाय कर्टआव प्रडिउस जानांगोन। अब्ला बै कर्टआव जुदि हें जाना थायोब्ला सल्भ जाजासिमा बै बिथांमोनाबो दरमाहाबो मोननो हानाय नङा। अब्ला दिनै मा जानो थांगासिनो दं। आरो गमामायै फैसा लानानै साखरि होआखैब्ला दिनै जाय मोनथावना मेरिट केन्डिडेटफोर बिथांमोनाथ' मोननांगौमोन। आरो एखे मार्क्सखौ बोरै साफ्रोमबो केन्डिडेटआ मोननो हायो, बेबो मोनसे अबजेक्सन नङा होमबा? दा बेफोरबायदि। आरो दिनैनि सरकारा 3 लाख खरिल' होदों नङा होमबा? मार्टियार्स न'खरफोरनो, बै समनि आबसुनि मार्टियार्स न'खरफोरनो दिनैनि समाव दिनैनि प्रमद बर' सरकारा 3 लाख खरिल' होदों। सिगांनि सरकारा 5 लाख खरि होदोंमोन। अब्ला बे सरकारा देरखोना दुइखो? फैसा मोननायनि बेलायाव आं जेबो बुंनो साना।
2 लाखबाबो मोनदों 3 लाखबाबो मोनदों एसेबाबो रेहाय जादों खिन्थु बै हाग्रामा सरखार समाव बैबायदि मुंख्लं नखरफोरनो 5 लाख खरै होदोंमोन दिनैनि समाव मानो 3 लाखल' होदों अबजेक्शना बे अब्ला बेवहाय नोंथांमोना बिटिसिनि रायजो राजाफोरा मा नुखो दिनै हाग्रामा सरखारनि समाव 5 लाख होनो हादोंबा प्रमोदनि सरखार समाव मानो 3 लाखल' होखो बे सरखारा देरखोना दुइखो दा बेखायनो नोंथांमोनाबो सानना नायनाया मोजां दा बिथांमोननि इउसुअल देवलाव गोबां बड'लेण्ड टाइगार बायदि गोबां आखाइ दानस'लायग्रा इउटुबारफोर ओंखारदों नंजां बाजांनो जौ फाग्लाथारनो बे बनजार होननाया बिक्रम दैमारि नोंथां आंनि आखाइखौ दानस'नो हागोन जुदि हाग्रामाया फाराव फैयोब्ला फैया खोनानो हायाखैसैलाय खानाफोर साइजआनो माने सिखाव साइजनिसो लानायखौ खम दाखालाम रायजो लानायखौ खम दाखालाम लानायखौ खम दाखालाम रायजो लानायखौ खम दाखालाम खिन्थु भटआ बिथांनो होनोगोन लाब माबादि मोनदों लानायखौ खम दाखालाम रायजो लानायखौ खम दाखालाम ससियेल मिडियायाव बिराद भाइराल जासोगासिनो दं आर जोंना प्रमोद बर' बिथाङा रावखौबो माइगाब जुजाय खालामाखै गामि गामि बयबो खोनानो हायाखैसैलाय खानाफोर खुलुमनाय साइजआनो माने सिखाव साइजनिसो लानायखौ खम दाखालाम रायजो लानायखौ खम दाखालाम बिक्रम दैमारि नोंथां आंनि आखाइखौ दानस'नो हागोन जुदि हाग्रामाया फाराव फैयोब्ला फैया मालाबाबो फैया माने उन्दै उन्दै गथ'फोरखौ लाना जौ लोंहोनानै माने सोरबा MCLA MLA फोरनावल' फैसा लायोनो दा बेनो मा होननानै बुंदों BPF सरखार फैफिनोब्ला आंनि आखाइखौनो दानस'ना लागोन होनलायनाय दा बायसान्स BPF देरहायोब्ला सरखार दायोब्ला गावनि आखाइखौ दानस'ना लामारनोसै नामा बे जाम्बाया दा बेफोरबायदि आरो दा बेखायनो खुनु प्रमोद बर' सरखारखौ सापर्ट होनांगौ होननानै आं साना नङा होमबा दा बेखिनि बुब्लियाव बेखिनि खोथाखौ बुंबाय उननि समाव बुंगोन स' बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि खुलुमनायखौ बावहरबाय